Má Đuổi vào bé nào Mami Toàn là mình lá khả đã Hey guys Welcome back to our channel जोबोद गोबावनि उनाव जोङो दिनैसो नुजाफैबाय नोंथांमोननिसिम दा मा होनो जोंना नानिया मोनसे कुइसन सोंनो नागिरदों नोंसिनाव दे सोंलाय जों गोबावनि उनाव फैदोंथ' स' नोंसोर जोंखौ फुंनाय नुदों ना हामनाय नुदों खनसे खोन्थाहरदो औ माने जोङो गामियावसो दंफैयो जोबोद गोबावनि सिगांनिफ्रायनो माने बिनि थाखायनो नेटवर्कबो प्रब्लेम आरो डाटानिबो एसे प्रब्लेम जायो माबायाव गामियाव फैयोबा स' नोंथांमोननो जोङो भिडिअ होनो सानबाबो गोदान भिडिअ होनो हायाखै दा ओमफ्राय जोङो गामियाव थानायावनो मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय दाथ' दैज्लां बोथोर ना नोंथांमोना मिथिखागौ मानि सम गायनाय फुनायनि दा जोंनाबो न'आव गायो नालाय ओमफ्राय जोंनि आइया जोंखौ खोन्थाहैनो नागिरदों आरो माखासे खोथिया दा एसे जाहांबाय नामा ओमफ्राय दा जोंना खोथिया एसे अखा दामब्रा लोगो मोनदोंनो माबा फास नया दया मा होनोमोनलाय दस नया फास नया दुइ नया दस नया भाग जादों जाहैदों ओमफ्राय हांसोबो जाजादोंनो जोंना जयनायखा ओमफ्राय दा बेखौनो देखायनाय ओमफ्राय माने प्रिपारेशना माबायदि खालामो नोंथांमोननो जों देखायनो नागिरदों आरो दा नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांदो जोंनि भिडिअखौ जोबजासिम मा होनो बे माइ फुनायनि भिडिअखौ जोङो मा होनोमोनलाय पार्ट 1 पार्ट 2 लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय था जोंनि भिडिअखौ इन्ट्रेस्टेड दिनैना जास्ट माने जोङो नायनायल' आरो प्रिपारेशना माबायदि सोलिगासिनो दङ माने दा हालेवगासिनो आरो जोंनि हायावहाय ओमफ्राय नायसै आलि खोदोंनो दा हो दै हैनो नागिरदों आयौ दा नायसै थौदो नोंथांमोना नायलांदो जोंनि भिडिअखौ जों मा खालामो जोंनाव मावनाय खामानि मावग्रा मानसिफोरनो दै हैनो आदसा दै हैनो नागिरदों जोंना आइया मोनानो दुब्लि बारियावलाय बहा दै मोननो माने खस्थ'ब्रा दा थौदो नोंथांमोना बारे लेंबाय थाबाय चलो खनसे मिथिनलाय दे जोंना बे हाब्रुगाबा रायो जोंना बे हाब्रुगाबा रायो जोंखौ हाब्रुखौ गाखोया होननाया जोंना बाबाया रायो ना राया गाबा रायो ना हाब्रु नुबा गोदा आथिं थिखोग्रासोमोन नोङो आथिं फारनैखौबो थिखोजोबग्रासोमोन बे बिथाङा हाब्रु नुबानो आथिं फारनै थिखोयोमोननो गोदो दाउलाया खेबसेयाव हरलाबायोब्रा ओमफ्राय बे बिदियाव जानजियाव लाहादोंमोन दाउला खेबनानै थानाय बिमाया जि खोथाबाय थायोबो नै बेना बिदियावनो दाउला खेबनानै जानायनि लाहायालाय जा गाजा स्ट'रि दंखायो आया सेन्देलखौ बां गालांनांगौ बायो आं सेन्देल खुनो कबिता बिफाया सेन्देल माबा बारायनो सोर जाखोनो हरदों दे सोर दासो दुब्लि बारियाव दिलायनो आदि आथा माबा खोथिया लाफ्लानानै मालाय गायखानायफोरखौनो फुनानै लाफ्लायोना बारियाव नंबाय बिसोरो नङा मोदानलायदों खोमा आयौ बा कबिता गालिया मोदानलायदोंनो रायजोफोर ओंखायनो जोंना दुब्लि बारिनि मानसिफ्रा नाहरजोब्बाय मादो आयौ कबिता गालि मोदानलायदोंमोनलाय आयौ नोजोर नांलायबावो नामा देन्जार नै मोसौआ सिन्थाय नाहरलायबाय कम्पिउटार रानि ब्रह्म लामाजों थांनांगौ जाहैदों आंथ' मिन्थिबावासै अबे जोंनि दुब्लि बेलाव दंना गैया बेलाव दं गैया बिथाङा बेलावखौ बिराद गियो
खारलांगासिनो हनै आइदि आहासो गाब्र'लायलांबाय बै बिफां फांनै जुम्बिनि हराव पाराय एफा गोजान थांनांगौ आनैया मैया होनखाखाथारदोंमोन मैयाना दाखालि जा गोजान दैबो मोना साहा माबा साहासो नायलांबाय साहारा बनखायनो साहाल' सायाबो मोना होनखाथारदोंमोन गायनायखौ मा होनो माबा दुब्लियाव सहैगौ थाबायनानैसो मेंलांजोबगोन ओमफ्राय आलियाबो गोरलैसो आलि बाबा लाय रुवा दा आयु नोंखौसो टेटलिस जाबाय मोनसिना लेवाद बानो हायिनि निन्जा टेकनिक सिगांनिखौ थांनो होगोन बिनिफ्राय खारदो अबे बिनिफ्रायनो सुरु यहीसे सुरु यहीसे खत्म होननायसो जानोसै आच्छा बे गासिबो जोब नैबेसोर ओमफ्राय बोरै एवनायालाय माथो गैया बेला र' नैबे बे खुन्थिया दंना बे खुन्थिया ओमफ्राय बैखौनो खेबहरदों दा माथो हाजो नुहुरलायो भुटान हाजो नुहुरलायबावोसो माथो जा मोजांनो सान्दुं दुंनाय टाइमाव बिराद मोजां नुहुरबावगोनसो भिउखौ जोंनि दुब्लिनिफ्राय गैला हनै गाफ्रुबाय आलिया आलि गोरलै गाफ्रुदों गालिया बेसरा जोंहा दै होनानै फैखांबाय ओमफ्राय खोथिया नायसै आइ मामाय नैबे माइब्रा जाहैदों ओमफ्राय गेजेर खन्द'ना नुबायना रायजोफोर बे हांसो जाफैनाय नै गामि खाथिनि जावैनायखा मोरैबा मोनलायनाय अन्थाव बाथाव बेनिफ्राय आंथ' जेबो सिनाया माबायदिया जोसा माबायदिया माइब्रा नोंथांमोनहा माबायदि सिनायो अब्ला खोन्थाबानो जाबाय माबायदि खोथियाखौ सिनायो जोसा माइब्रा होननानै जिखुनु बे माबानो माइब्रा ओमफ्राय नैबे मोनसे रनजित आच्छा ओमफ्राय बैबो हांसो जानाय नामा गेजेराव थख'ख' ओमफ्राय नों मादिखौथ' फार्स्ट आना ना मा होनामोनलाय नोङा बिदि होनदोंमोन ना ओमफ्राय अयथासार रोजाद्रायबाय आच्छा मोदोमखौलायनाय जानोसै उनावनो आच्छा बेबो जाबोगासिनो फिसा फिसा आमाइ रनजित औ दस नया बाहाग आच्छा थाखा फाख्रि जानायखौ होनो आरो थख्ला थाख्ला जानायखौ नुवाखै आच्छा अखा थुब्रायबाय माने अखा हानानै बे मामोन जमा जानाय ना मामोन बेयो आयै रनजित आच्छा रनजित दा नोंथांमोनहा नुखाबाय जोंना खालि माइया जोसा माइब्रा ओमफ्राय रनजितखौल' गायो जाहैदों ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि आरो माने नामाथ' माइयाथ' मेला थाबावो ना माखौ गायो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव आरो नैबे बिथाङा लेवार बाजानानै मोनजादों बेलावसोमोन बेलाव
माथो दसेनो लेवार अ, दसेनो लेवार. बेवाल सोलायलांबाय बेलाव होनो खामानि लेवार. गैया रुवाट ओमफ्राय जायखिजाया गिनो ओंखारबाय आं मानो होनोबा सफैगौ लामायानो बेसेबांबा गोलावखा मेंगुलायनायनो ओमफ्राय एकदम सिनारिया हले बिराद मोजां आरोना भुटान हाजो नुहुरलायो नै बैथिंजाय फसायदोंना जोंनि गामिखौ सायायाव आरामसे ओंखाम जाजायो नै आदसा बेयाव ओंखाम जायोनो जोंना मावग्राफ्रा ओमफ्राय बैथिंजाय आलदा गामि दे जोंनि गामि नङा वाह फट'खौ एसे मोजां खेबनो रोंदोंनो आंजों रायजा मा ओइ बेलाय आङो आदसा नोंथांमोना ओरैबायदि जायोना जाया जे जेलानाखि नोंसोर बिराद मोजां फट' खेबनानै होगोन ना नोंसिनि लोगोफोरनो बा सोरनोबा ओमफ्राय मोनसेबो फट' मोना बिदिया सोर जाखांखो अननानै नोंसोर कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आं कन्टिनिउ बिदिनो जायो माने लोगोफोरखौबाबो सोरखौबाबो आरामसे फेमिलि फट'बाबो मोजां फट' खेबना होगोन आं बाट आंना मोनसेबो मोजां मोना जेलानाखि आंनि फाला फैगोन ना अब्ला मा जायो मिन्थिया ना केमेराया गाज्रि जाना होगोन ना खेबग्रायासो गाज्रि बुजिनो मोना खिन्थु दिनैसिम मोनसे फट' मोजां मोना आङो बिराद दुखुनांथावखा एखमबा दाय जागुलायबावसो बिदिनि थाखायनो ओमफ्राय दा नै बियो कबिता गालिया जोंना आंजों रायजा एसे रोंहांबाय दिनै आंनि फट'खौ एसे मोजां खेबदों ओमफ्राय गावहा बिराद खुसिबाव रोंबायना आङो होननानै बेचारि आदसा एबार दा बारनायनि फाल्लालाय आरोना दुब्लियाव मा एसेबां बेरायखो नायखो बा बेरायखो थांनाय फैनायासो रासिन खस्थ'सिन अयथासार गोजान ना luar babay ang mau mami ubaha tanla munla kada Wagyan खोनादों आयं औवाखौ नाव बानायनो थिनदो फिसानो माबा आरिखौ Tinga zawari रायलायनानै द्रुदनो आयंनि गोजोन बारनांगौ आं बायो आंखौ बानानै लां बाफैफिनदो जा दुब्लिखौ नायखांबाय एबार नायनानै थांफिनसै ओमफ्राय लामाया ओरैबायदि गाज्रि ना दिनै फैनानैनो मेंफैखाबाय जोङो थाबायनो आरोथ' माइ गायनांगौ दङ मेंनानै माबा बिराद मिसिगोन आरो आङो दिनै लेवार्डखौ माने बेलावबो नंबावा लेवार्डबावसो गासै 6टा जाबायमोन खोमा लेवार्ड बाजानाया माखासेया ओरैनो बादोंल' ओमफ्राय मासेया आथिं बे आसि खनायाव बाथानानै थै लोंलायलायबायमोन गिदिर जालायलायबायमोन दावलायलायबायमोन ओमफ्राय दा नै जों थांफिनगासिनो ओइथिंजाय ओइथिंजायबो गायगासिनो फुगासिनो मालाय जायना खोथिया फुजाबाय दा नै जों थांफिनसै लामाया बिराद गोजान ओरै गिदिंला गिदिंलिनो आरो आलि गोदान खोनाय मानाय गानो मोना ना ओरै गिदिंला गिदिं लामाया बिराद गोलाव जायो आरो दा नै बिसोरो आवगायग्रोबाय जालायलाङा रायलायनाया आंखौ गालांग्रोबाय बिसोरो दा जोंहा सफैबाय नै न'आव अयथासार मेंबाय थाबायनो ओमफ्राय नैबे बिथाङा नायलाय सफैनानै माबा जाफैबाय आं नायगौ मोनलाबायनानै थानो लुबैदों बेचारि मोरैबा जाफैबाय मा जादों ना लेवार 6टा गोजों अरजानानै मारैबा जाखो ना माखो नोंलाय दुरबल आंहा मानैल' अरजादों मानो होनबा नोंथांमोना मिथिखाबाय आं निन्जा टेकनिक बाहायदों जौखौदि मुजुदोंमोन नामा फोथारनो आलदासो दे होनबाव अपसन मलम लागायनानै थांदों मलमानो गैया जोंनि रुमाव बहा मलम माथो जायखिया निन्जा टेकनिकफोरा नों मिथिया बेखौ उनाव मिथिगोन ना हाथु होनो माथो निन्जा टेकनिक बाहायदां निन्जा टेकनिकआव मा खालामो खारो गोसोखौ जाजासिम नायनायनि थाखाय Thank you so much. Love you all. Bye bye. Bye bye.